नुबायना असमनि मिनिस्टारफोरा माबोरै जोंनि दुखुनि समाव फैया नाथाय भट बिनोल' फैयो। बिटिसि खैफोदनि समाव आसामनि मन्त्रि एमएलए मिनिस्टारफोरखौ प्रमद बर' बिथाङा लिंहरा नाथाय भटनि थाखायल' लिंहरो बुंदों बिक्रम दैमारिया। प्रमद बर' बिथाङा जोंनि अलखदनि समाव असमनि मिनिस्टारफोरखौ लिंहरा भट बिनो थाखायसो लिंहरो। आसामनि मिनिस्टारफोरा दाबो नोंनि न' खाथियावनो दं थांनानै सोंहैथां। रन्जन दैमारि बहा दं? स्कुल कलेजफोरा दाबो मानो सरकारि जायाखै? बड'लेण्डनि इयुथफोरखौ मानो दाबो बिटिआर एकर्डनि मुङै साख्रि होआखै? असमनि एमपि असमनि एमएलएफोरनियाव सोंदोंना दिनै स्कुल कलेजनि सरकारि जानायनि लेखाया बहा दोङो? सेंग्रा सिख्लाखौ साख्रि होगोन होननायनि पारामिलिटारिफ्राव आर्मिफ्राव सोगोन होननायनि लेखाया बबेयाव दङ दिनै सोंदोंना? सानजा सिमाया मानो बारियाखै बेफोरनि खोथाखौ असमनि मिनिस्टारफोरनियाव सोंदोंना? चिरां जिल्लानि बेंटल बाजाराव लाइमोन बिपिएफनि फोसावदिंनाय आरो हानजा सुरनायजों लोगोसे रायजो राजाफोरखौ बिपिएफ दोलोनि बिजाथि सुद्ध कुमार बसुमतारीनो नांगोलनि सावगारियाव भट होनो खावलायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिसिनि कन्ट्रेक्टर एसोसिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया बिटिसिनि थासारिनि सायाव खौरां बिजोङाव गोख्रों बिबुंथि होयो। दिनै जों बे बेंटल बाजाराव फैनायनि जाहोना जाहैबाय जोङो सुद्ध कुमार बसुमतारी बिथांनो भट बिनो फैदों। नांगोलनि सावगारियाव भट होनो थाखाय जोङो रायजो राजानियाव जों खुलुमफैदों। दिनै नुबायना असमनि मिनिस्टारफोरा माबोरै जोंनि दुखुनि समाव फैया नाथाय भट बिनोल' फैयो। जेब्ला जोङो जोंनि बिटिआराव नांलाय खमलाय मालाबा बुथार जानाय मालाबा गावग्लुंजानाय मालाबा हाथिदो फुथार जानाय नांलाय खमलाय समाव असमनि मिनिस्टारफ्रा फैया नङा होमबा? नाथाय दिनै प्रमद बर' बिथाङा जोंनि अलखदनि समाव असमनि मिनिस्टारफोरखौ लेंहरा भट बिनो थाखायसो लेंहरो। मैयानि दिनाव जों नुदों गोबां एमपि गोबां मिनिस्टारफ्रा दिनै फैदों। जोंनि इलेक्सननि समाव गिर्जा न' सेफाय जानाय समाव फैया। दिनै इलेक्सननि समाव मन्दिरफोरा सेफाय जानाय समाव असमनि मिनिस्टारफोरखौ मानगोनां प्रमद बिथाङा लेंहरा। दिनै भटनि थाखायल' लेंहरो। भट जाब्लाल' दिनै असमनि मिनिस्टारफोरखौ लेंहरो आरो जोंनिफ्राय लानानै थाङो। असमनि मिनिस्टारफ्रा दिनै जोंनियाव माब्लाबाबो होनो थाखाय फैया। बिथांमोना भट बिनो थाखायल'सो फैयो जायनि थाखाय जोंनियाव जेबो दिनै गैया। दिनै रायजोआ सोंदों ने? रायजोआ दिनै असमनि मिनिस्टार असमनि एमपि असमनि एमएलएफोरनियाव सोंदोंना एनडिएफबिआ बबेयाव दङ? दिनै रायजोफ्रा सोंदोंना दिनै स्कुल कलेजनि सरकारि जानायनि लेखाया बहा दोङो? दिनै सोंदोंना दिनै सेंग्रा सिख्लाखौ साख्रि होगोन होननायनि पारामिलिटारिफ्राव आर्मिफ्राव सोगोन होननायनि लेखाया बबेयाव दङ दिनै सोंदोंना? सानजा सिमाया मानो बारियाखै बेफोरनि खोथाखौ असमनि मिनिस्टारफोरनियाव सोंदोंना? दिनै जोंनि आर्थिक अबस्थाया मानो गाज्रि जादों? दिनै बाहेरनि कन्ट्रेक्टारफोरनोल' मानो गिदिर गिदिर खामानिखौ होदों दिनै सोंदोंना रायजोआ? इउपिपिएलनि लिडारफोरनियाव सों, दिनै प्रमद बर' बिथांमोननियाव सों जे दिनै रन्जन दैमारिया बबेयाव दङ? दिनै जोबथेसालियाव थानाय एनडिएफबिफोरा बबेयाव दङ? रन्जन दैमारि बिथांना मानो दासिमबो जोबथेसालिनिफ्राय उदां जायाखै? बेखौ इउपिपिएलफोरनि दैदेनगिरिफोरनियाव सों। दिनै स्कुल कलेजा मानो दिनै दासिमबो सरकारि जायाखै? बेखौ इउपिपिएलनि सापर्टारफोरनियाव सों। बेनिखायनो खावलायदों बे गभर्नमेन्टआ जेसेबां दिन थागोन प्रमद बर'नि हाउना जेसेबां दिन थागोन बिटिसिआव आर्थिक अबस्थाया गाज्रिनिफ्राय गाज्रि जागोन। बेनिखायनो एकमात्र जोङो बिपिएफखौ हाउनाव लाबोनो थाखाय जोङो अरायबो गासिबो नाजानांगोन। थेंक इउ। नोंथांमोना दिनै नैबे बेंटल बाजाराव अर्थात बिटिसिनि सासे गोहोगोरा प्रमद बसुमतारीनि सिथ्लायावनो नैबेबायदि फोसावदिंनायखौ खालामदों। रायजोफोरनिफ्राय माबायदि अनसायनाय मोनदों? रायजोफोरा जोंखौ मिनिदों, अननानै जोंखौ खुलुमब्लाबो जोंखौ खुलुमनो होआखै। दिनै गोबानानै लादों। रायजोआ बुजिबाय दिनै असमनि मिनिस्टारफ्रा फैनानै दालद मारियो आरो जोंनिफ्राय थाखा फैसा लानानै थाङो। आर्थिक अबस्थाया गाज्रि जाबाय। लांगा दखनाफोरखौ बायग्रा मानसि गैला, मोजां बुस्थुखौ बायग्रा मानसि गैला, बेफार बानिज्यफ्रा मोजां जाला, दखानफोराव दिनै बिक्रि पाता गैला। एकमात्र प्रमद बर'नि थाखायनो आर्थिक अबस्थाया गाज्रि जाबाय। बेनिखायनो सोरबा इएम सोरबा जिएमखौ रायजोफ्रा दिनै गिनांगौ गैलिया। थेंक इउ।